खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं एबाराव एबसुआ आसाम सरकारनि बेरेखायै सोमावसारनो थियारि जाबाय। खौरां मोननाय जादों दि मैया मिरु एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा थाखो 2आव बर' रावनि बदलै इंराजि रावनि सोंथि बिलाइखौ गुनउत्सबनि आनजादाव होनायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायनानै बुङो दि गावसोर एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोरा आसाम सरकारखौ बर' बिजों फरायसालिफोराव इंराजि आयदानि अनगायै गुबुन आयदाफोरनि सोंथि बिलाइखौ बर' रावनि खालामनो थाखाय खावलायसेयावबो थाखो 2नि सानखान्थि आरो बिगियान आयदानि सोंथिफोरखौ इंराजि रावनि खालामनायखौ आसाम सरकारनिसिम गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो बे इंराजिनि सोंथि बिलाइखौ बर' रावाव दानस्लायना होफिननांगौ आरो फिन आनजाद लाफिननांगौ होनना आसामनि सोलोंथाइ बिफानखौ खावलायदों आरो जुदि बर' रावाव दानस्लायाबा सुबुंखान्थि बायदि सरकारनि बेरेखायै सोमावसारनो गोनां जागोन होनना फोरमायदों। नैथि रादाबाव दं आसामनि नगावआव खन्दलि फायारिं रेन्जआव मोनसे लांदां ग्रेनेड बेरफ्रुनायाव 4 उन्दै गथ'साफोरा जोखोम जायो। खौरां बायदिब्ला जोखोम जानाय गथ'साफोरा दासान्दि नगाव मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। जायगानि बिबानगिरिफोरा नागारजानाय ग्रेनेडनि गुदि आरो बै थासारिफोरखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाय जागायदों होनना मिथिनो मोन्दों। बे जाथाया उन्दै गथ'साफोरनि थाखाय मोननो हाथाव ओनसोलाव रैखाथि आरो रैखाथि प्रट'कलनि सायाव जिंगा सिदों। थामथि रादाबाव दं त्रिपुरानि गिबि मन्थ्रि डक्टर मानिक साहाया बृहस्पतिबाराव बुङो दि त्रिपुरा पुलिसआ ड्राग्सनि बेरेखायै दावहायाव मख'जाथाव आगान होदोंमोन आरो NDPS केसफोराव लोब्बा थानायनि थाखाय सा 1000निबो बांसिन दायनिगिरि सुबुंफोरखौ खादोंमोन। गिबि मन्थ्रिनि मोनसे लिरनाय बिबुंथिनि बादिब्ला जायखौ न'नि फ्ल'राव दोननाय जादोंमोन NDPSनि खोन्दोफोरनि सिङाव गासै खाजानाया सिगांनि बोसोरनैनि रेबगान्थिखौ बारलांदोंमोन। 2023 मायथाइयाव 633 केसफोराव 1050 सुबुंफोरखौ खानाय जादोंमोन, जाय सिगांनि 2 बोसोरनि रुजुनायाव गोबां बांदोंमोन। CPIMनि MLA जितेन्द्र चौधुरीजों दैखांजानाय मोनसे गोसो होनाय नटिसनि फिननायाव डक्टर साहाया बृहस्पतिबाराव बुंदोंमोन दि रायजो सोरखारा गोबां बिबांनि फेग्रा मुवानि बेरेखा फोसावनायखौ सोलिबाय थादों। ब्रैथि रादाबाव दं ट्रान्सजेन्डार सुबुंफोरखौ नोजोर होनाय आरो ट्रल खालामग्रा इउटुबार आरो ससियेल मिडिया लिरग्राफोरनो गिबि आरो रोखा सांग्रांथि सिगनेल होननानै माद्रास गोजौ बिजिरसालिया सासे इउटुबार माइकेल प्रबिनखौ ट्रान्सजेन्डार सेलिब्रिटि अप्सरा रेड्डीनो खहा सुफुंनाय महरै 50 लाख रां होनो बिथोन होदों, जाय तामिलनाडुनि गाहाय बेरेखा दोलो AIADMKनि बुंथिगिरि। बबेखानि गुगोल जाय इउटुबार माइकेल प्रबिनखौ अप्सरा रेड्डीनि सायाव फ्राय 10 मानहानि गोनां आरो सोंखारिजाथाव भिडिअफोरखौ आपल'ड खालामनो गनायथि होदोंमोन, बेबादिनो साजानिफ्राय बारग'दोंमोन मानोना बियो फ्लेग खालामजानायाव आयदाखौ बोखारदोंमोन आरो मानोना अप्सरा रेड्डीआ गुगोलनि बेरेखायै गावनि दायफोरखौ नारसिनाखैमोन। बिजिरगिरि एन सतीश कुमार, जाय 4 जानुवारियाव बिथोन होदोंमोन, बबेखानि गुगोलनि थाखाय सांग्रांथिनि मोनसे सोदोब दंमोन। बियो नैथि दायनिगिरिनि थाखाय नायबिजिरनो आरो इयुनाव गाज्रि आयदाखौ गनायथि होनायनि मोजां सम होना फोरमायनाय दंमोन होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।